Closed doors, I'm a fool for your love. Hello friends, गिबियावनो खुलुमलायबाय नुहुरबाय ना Hello friends, गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव दा दिनैनि भिडिअआथ' नुखाबाय आंथ' थाम्बनेइल होखाजोबो गासिबो दा दिनैहाय आङो संगोन थास' बिलाइजों नाफामजों थ' बयबो मिथिखायो माने मोनथिया जानो गोदोनो आबै आबौमोनानो फोरोंलांखानाय खोन्थालांखानाय ओंख्रिफोर बर'नि ओंख्रिफोर थास'जों नाफाम थ' आङो बेखौनो संगोन आरोना रोंनायाथ' बयबो रोंखायो संनो जानोखौलाय ओमफ्राय आंबो रोङो नोंथांमोनाबो रोङो गासिबो रोङो आरोना थेवबो इउटुबाव एकदम सार्च खालामबानो बर'नि ओंख्रिफोर ओंखारजोबनाय आरोना अनला नारजि थास' थुस' बर'नि होननानै ओंखारबाय आरो भिडिअखौ जों बानायबाय थागोन जोङो भिडिअखौ बानायबाय थागोन एकदम इउटुबाव सार्च खालामनाय लोगो लोगोनो बर'नि ओंख्रिफोर होननाय लोगो लोगो सार्च खालामनाय लोगो लोगोनो ओंखारनाय लाल दा बेनोसै लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना जोबजासिम नायबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन थ' नायलांबाय था लारि ओमफ्राय बोथोरा नै बिराद खोमसि अखा हानो नागिरदों ओमफ्राय थेवबो संनोसै माबायदि खोमसि जागोन नामाथाय नायलांबाय था आरोना दा अखा हागाबा लाजागोन ना लाजाया नायनोसै अखा थांनानै लाजायाबाबो आं बे आपल'ड होगोन भिडिअखौ लाबाय जेब्ला आंथ' आपल'डखौ होखानांगोन ना नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं जाखिनि भिडिअ लादों आं बेखौ बियो सिबाय आंनि मबाइलाव मानो मिनदों आङो जाखिनि भिडिअ लादों आं बेखौनो आपल'ड होगोन नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं इसिबां मोजां भिडिअ लानो नागिरदोंमोन दिनैहाय ओमफ्राय अखा हानानै होबाय आं मा खालामनो दा गुदुं साहा लोंनोसै दसे ओमफ्राय नेनोसै अखाया हागागोन ना हागाया हागाबाथाय भिडिअखौ लानोसै आरोना जोबजासिम साहा लोंनोसै गरमा गरम साहा लोंनोसै अखा हानानै हा लाबो मोनबायबा लाबोदो मोखाङाव नांगोन लोगोथ' थावखौ हायनो नाङा लाबो जोंहा साहा लोंनोसै गुदुं अखा हानायखाय गुदुं ada apa gudu sini gusu lah boleh kan lawan masih deh mungkin gelap jangan kayak anak kan nih jangan nih itu sama itu jangan di balan yang di balan itu 어카가 싶어. 와. ada mana này bây giờ? Nơi bây giờ món gì này là? Thái dâu khăn thì không này. Này vừa. Cái trong cái nòng thôi. आंनि दिनैनि जा भिडिअ लानो सानदों बेयो फेलें जाबाय नालाय आं खालि अनलि आङो थास' बिलाइजों नाफाम संनायल' लागौमोन आरोना बियो फेलें जाबाय साननाया जायासै बेनिखायनो आं दिनैनिफ्राय सानबाय सानफ्रामबो डेलि ब्लग आगारसिगोन
सिखारनायनिफ्राय उन्दुनायसिम आं भिडिअ लाबाय थागोन आगारबाय थागोन जा मावो जायो खियो जा भिडिअ लानो हायो आं बेखौनो आपल'ड होगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि लाइफ स्टाइलखौ माबायदि बाय लाबायखौ भिडिअआनो जोबाखै बाय लाबाय नायलांबाय थादो दे थाब लोंदो साफ्रा केमेरा हमना होनांगौ नोङा केमेरा हमना होनांगौ आबैया हमा नों हमनानै होनांगौ थास' आरो मैथा ओमफ्राय बानलु सामब्रामफोरखौ हानानै लाखाबाय आरो जोङो संनोसै आरोना नाफामजों थास' बिलाइखौ लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअखौ दे जोबजासिम संबाय थानोसै संनायखौ बांद्राय देखायला गुदिनिफ्राय बिजौसो गासिबो गोरों गोजाखा मोनथिजोबखायोखा बर' नालाय बर'नि फिसा बयबो मोनथिखायो गोदोनो आबै आबौमोना फोरोंलांखानायखा नालाय बेखायनो आरोना एसेल' देखायनोसै संनायखौ नायलांबाय था रन्दै होनोसै रन्दै ओंख्रिया गोदौगासिनो जोंना ओमफ्राय नै बाहाय दिंखियाखौ एवबाय जोंहा गेसाव दिंखियाखौ ओमफ्राय थास'खौ अदाबाव संदों नालाय दा गोदौगासिनो फाजा आरिखौ संदों आरो आलु लाब्राबो संगोन जोंहाय केमेरामेन बिथाङा गुग्लिया थास' जानो नागिरा दा बेनि थाखाय आलु लाब्रा संनांसिगोन आरो जोंहा दिंखियाखौबो जानो बायो हा आलु लाब्रानि माबा हादोंमोनलाय सामब्राम गुग्लिस जाबाय एसे अरजागोनदां सै मैथा आर'नाइया सिगां ओमफ्राय नै बियो थास'जों मैथा नाफाम
ओमफ्राय बियो पटल आलु लाब्रा बायदि भाजायानो जाहैबाय ओमफ्राय नै बियो दिंखिया टमेट' आलु भाजा ओमफ्राय आङो नै बेखौ गोथाव मोनो बिरादनो भिन्दि सावनायखौ ओमफ्राय बानलु सावबाय ओंखाम एबारो जानोसै टेन टेन सोलोंहांदों दै मिथिबायना एसे गोदान गोदान बरिया गोथाव जानोसै एबार नालाय ओरैहाय नै जोंहा आइमोनहा जाहांबाय ओंखामखौ एबार आंबो जानोसै ओमफ्राय जानायखौ नोंथांमोननो देखायला नङाबा नोंथांमोनहा खुदै गगोनदां बेखायनो देखायला आरोना आंबो जानोसै एबार ओमफ्राय भिडिअ लाबा आङो ओंखामखौ बांद्राय जानायखौ देखाया मानो होनबा भिडिअ एसे स्टाइलनि जानांगोन ना बेखायनो आरोना ओंखायनो भिडिअ लायालासे तामाम सोनोसै ओंखामखौ बुरजानो आरो दिनै थास'जों नाफाम इसेबां गोथाव बेखायनो थाथ'दो दसे आरो दा बेनि उनाव दसे भिडिअ लाबावगोन आरो Oma ada di sini, Oma ada. Oma ada. Omen aku gitu sih. Musuh kan ada leki, kendra, like. Omen sayang nih kok. Napam dong, Thaso dong, dingsai dong, alu dong. Isang gotaw ini dong, coba saya dengan baik buang. Nang kau penat ya, sekolah bayi nang jadi memang. Cepat nak. Nah, lagi sini nak. Sekolah bayi nang kau penat deh, menang seperti itu. Agak, lagi sini nak. मोनाहांबाय टाइमा जाबाय दा 4टा बारबाय खोमा 4टा बारबाय जि उन्दुदों फिल्म नायै उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय सिखारनोसै आबि हगाया टाइमा 4टा एबार सिखारनोसै दिनैनि भिडिअआ बेसेनोसै टाटा बाय बाय एसे मोजां मोनोमोन दासो उन्दुना सिखारनायखाय मोजां जादों